गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि गासै फेमिलिखौ आङो साबायखर बावबाय जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै बेसेबांबा गोबाव समनिफ्राय बर'आ मोनसे हारिनि थाखाय मोनसे सेपारेट बड'लेण्ड दाबिदोंमोन बे दाबिनाया फैयै फैनानै खेबथाम सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिया थांनाय 27 अक्ट'खालि जानानै थांनायबो गोबां दफाफोर दङ जोंनि बर'फोरनि थाखाय दा बेवहाय बुंनांगोन जे जोंनि बड' कसारि अट'नमास काउन्सिल बियो इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसना थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो गुथा दाबिखौ लानानै जे बड'लेण्डनि बायजोआव थानाय बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे बर' कसारि काउन्सिल बायजोआव थानाय बर'फोरनि सोलोंथाइ रांखान्थि बिथिङाव दावगानो थाखाय नाजाबोदों बे हिसाबै सुक्तिजों लोगोसे इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि सेथि जाय एजेन्डा बे बायजोआव थानाय 27 गं जिल्लानि बर'फोरनि थाखाय मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दिनै आसाम सरकारा केबिनेट मोनसे डिसिसन लाबाय जे 27 गं गामि बागे रायजोआव जोंनि बर'फोरनि थाखाय बायजोनि बर'फोरनि थाखाय मोनसे गावखुंनो हानाय बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दिनै अनुमोदन होबाय बेनि थाखाय जोङो आसाम सरकार आरो जोंनि मानगोनां MP बिथां बिश्वेश्वर दैमारिखौ बाख्नायनांगोन जे बिथाङा बायजोनि बर'नि थाखाय जोबोद नाजादों जोंनि बायजोनि बर'फोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोबोद माने नोजोर होदों बेखौ जों मिथिना मोनदों आरो लोगोसेयैनो जोंनि जेसेबांखि 27 गं जिल्लानि इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि मावथिफोर दं बिथांमोनखौबो आङो जोबोद गोजोननाय बाख्नायदों आरो लोगोसे जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बिदिनो एजुकेटिभ बडिनि गासै मावथि बिथांमोनखौ आं दिनैनि बे गोथार बुब्लियाव आङो बिथांमोननिसिम हाजासे साबायखरखौ बावदों जे जोंनि बायजोनि बर'फोरनि थाखाय जे बे मोनसे मोजां मोनसे जे जोङो खुंथाय मोनबाय मोनसे गाव खुंथाय मोनदों बेनि थाखाय आं गोजोननाय बावदों लोगोसेयैनो जे दिनैहाय जे मोनसे केबिनेट मोनसे माबा डिसिसन लाबाय जे बायजोनि बर'फोरनि अनगायैबो जोंनि बर'फोरनि थाखाय जे एस'सियेट लेंगुवेज बर'नि थाखाय जे बाहायनो हानायनि मोनसे जे केबिनेट मोनसे डिसिसन लाबाय जोंनि थाखाय थुनलाइनि दावगानायाव जोबोद हेफाजाब होगोन आं बेखौ गोजोननाय बावदों आरो गासै मावथि फारिया बिथांमोनखौ फिन गोजोननाय बावनानै आं बे दिनै हाबाफारिखौ जाफुंसारथों आरो इयुननि जोंनि जानो गोनां BKWSCआ जाहाथे मोजाङै मोनसे मडेल मोनसे अट'नमास काउन्सिल जागोन आरो बे मडेल अट'नमास काउन्सिला गुबुनफोरनिख्रुइबो साबसिन हाबा मावनानै जोङो देखायनो हाथों आं बेखौ इसोरनि खाथियाव मिजिंथिबाय गोजोन्थों गिबियावनो आं दिनै बे रंजानाय सानाव 24 हेडलाइन्स बर' रादाब पर्टेलखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय मानो होनोब्ला दिनैनि जा सान जोंनि जा बर' सुक्ति थामथि बर' सुक्ति बे बर' सुक्तिनि जा दफा बे दफाखौ दिनै इमप्लिमेन्ट खालामहैदों मानो होनब्ला BTCनि बाहेरायाव थानाय BTIनि बाहेरायाव थानाय 21 जिल्लाफोरखौ लानानै दा BKWSC दिनै केबिनेटआव पास खालामबाय आरो बे पास खालामनाय लोगो लोगोनो BTCनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे रंजाथाव सान आरो बे मोनसे मा जाहैगोन जारिमिनारि मोनसे सान हिसाबै गोसोखांथाव सान जानानै थागोन दिनै बर' थुनलाइ आफाद हिसाबै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय आरो साबायखर बावहरदों आसाम सरकारखौ मानो होनब्ला जोंनि बेसेबा दिन सिगांनिफ्राय
सोमावसारबाय थानाय बा माने बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जा मोनथाय बा अट'नमास काउन्सिल दाबि बुंबाय थादोंमोन दिनै बे मोगथां महर जाबाय होनना बुंब्लाबो बारा बुंनाय जाया बेनि थाखायनो गोजोननाय मोनदों आरो लोगोसेयैनो बेजों लोगोसे जे बर' रावखौ सरकारि राव हिसाबै बाहायनो जा बिथांखि लाबाय दिनैनिफ्राय जा बाहायसिगोन होनना बिथांमोना केबिनेटआव पास खालामबाय बेखौबो लानानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसाम गभर्नमेन्टखौ जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरबाय बे समाव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आसाम सरकार जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथां लोगोसे मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जोङो धेमाजि जिल्लानि जानानै साबायखर बावबाय खारना जादों जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोमनिफ्राय हास्थायबाय थानाय जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल जायखौ जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल हिसाबै दा गनायथि मोनो बेखौ फोसाबनायनि थाखाय आरो आसा खालामदों बिथाङा जोबोद खम समनि गेजेरावनो जोंनि जा माखासे आद्रा थाबावनाय मावनांगौ हाबाफोर बेखौ बिथांमोना मावफुंगोन लोगोसे आरो जोङो बेखौबो नि थाखायबो बरायदों जिहेतु जोंनि बर' राव जाय रावखौ जोङो जोंनि बिमा राव बे बिमा रावखौ दिनै आसाम सरकारा सरकारि लोगो राव हिसाबै गनायथि होबाय बिनि थाखायबो जोङो जोबोद गोसो गोजोनै बे थांखिखौ बरायदों बेनिखायनो जोङो आसाम सरकारखौ आरोबाव फिन थांखि होदों आरो बेवहाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादजों लोगोसे गासै जिल्ला आफादफोरनि मावथि बिथांमोननि सिमांनिफ्राय साबायखर बावदों लोगोसेयैनो जोंखौ मोनफ्रोमबो आगानफ्रोमबो मददजों लोगोसे दिथा दिन्थिबोबाय थानाय बर'नि सासेल' नायल' जाल' रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारि सार बिथांनिसिमबो जों साबायखर बावबाय बिथांनि नाजानायावनो दिनै जोंनि जा थांखि बे थांखिया जाफुंनायनि लामायाव फैदों आरो बेनिखाय दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा बे गोथार बुब्लिखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों आरो बेनिखाय जोंनि मिरु आफादा दिनै बाथौफुरियाव थानाय जोंनि बाथौ थानसालियाव दिनै बाथौ आर'जजों बे हाबाफारिखौ मावफुंदों आरो जोंखौ खौसेथि बर' सुबुं आफादखौ मदद होनाय धेमाजि जिल्लानि साफ्रोम बर' रायजो राजाजों लोगोसे फोरोंगुरु हानजा जोंनि बोसोनगिरि समाज सिबियारि आरो जोंखौ मोनफ्रोमबो बिथिङाव मदद होनाय जोंखौ राङारि बायदि मदद होनाय जोंनि फालांगि ओनसोलनि फालांगि बिथांमोन गासिबो बर' माहारिनि सुबुंफोरखौ बे समाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आङो गोसो गोथारै साबायखर बावबाय आरो दिनैनि नैबे रंजानाय बोथोराव बयखौबो खौसेयै जोंनि नैबे मोनसे रोखोमनि देरहासारनाय बे देरहासारनायखौ बयखौबो खौसेयै रंजानायजों लोगोसे बरायनो थाखाय आङो बे समाव गुरै खावलायबाय गोजोन्थों।